बिहामजोनि ओंखाम संनाय ओंख्रि संनाय मोनजालांगोन ना मोनजालाङा जाखो माब्ला लाबावगोन जाखो नोङो बिहामजोखौलाय जागोन गासिबो जाजोबगोन माबायदि मोनदों गोसोखौ बेलुनाव बार सोनाय बायदि मोनलायबाय फैसा थानायावलाय मानि टेनसन आंखौ लोगो मोननाय माने इसोरखौनो लोगो मोननाय जि मेजराव बिबार नों बिबार मानो बारो हय हय वेलकाम मिस हायना वेलकाम आं हाथफ्ला गुन्दा निउस बाथरियाव खोनाबाय जानो हागौ थैबाबो हामथारसिगौसो आइ मा बुंनाय जादों बे गावनि फिसाइखौनो बिदि बुंनो एसेबो लाजियासै माखौ लाजिनांगौ आंलाय हाबानि उनावलाय दोमफा मोजाङालाय माथो होनो हादों आंनोलाय बे सम्पति एसेल'खौसो होनो हादों बिनि अनगा माथो होनो हादों दादुरा मा सामफ्रामबो मारदारल'ब्रा बे एरियावलाय औलै सार बे गस्ला गुफुर आरो माला गानहोनायनि खामानियाथ' फाक्का केरेन्डार ग्रुपनि खामानिथार बे मिस्टार हाथफ्ला नोंनि गोसोआ दाबो गोजोनाखैना नों आंनि स्टाइलाव सनियाखौ थांदों ना सनिया सोर सनिया आंनि मुङा सनिया आंनि मुङा सनिया आंनि मुङा सनिया आंनि मुङा सनिया Shake that thing, shake that booty. Come on, wiggle, wiggle, jiggle that booty. नैबे सनियाखौ एथ'ग्राब गोरलै दाला नों अन्थाइ बिखा आंना गोसो जायोब्ला नोंखौ फान्दायनो हायो आरो ना जों सानैनि रिलेशनशिपनि प्रुफआनो दङ नायनो ओमफ्राय खैजोन जाखो नोंना एक्सआ है बिदि डाइरेक्ट सोङो नामा गैया आंहा बेबायदि जेबो एक्स वाइ जेड नोंहालाय बारा गैया 10 जनसो जाबाय नों आंनिसो नों आंनिल' जों माब्लाथो ज' जाबावनो हागोन बिब्दिनो सोर लोगो हमलायबाय थानोसै गोसोआनो मानिथारलालै Oh my dear old gang गोसोखौ दान्दिसे बुरखायनानै दोनथ' जों सानैनि प्लेना साक्सेस जानो बारा गोबाव गैलिया फिथाइखौ थाबैनो मोनजासिगोन आंखौ फोजोबनो एथ' खालि मोनदों नोङो दादुरानो दानखोमसे बे सनियानि केसखौथ' बे दादुरानो दानखोमसे बयदाबो नोंसा मा जेरावबो बागदावनायल'लाय मा जादों बे जावलिया गथ'आ बिहामजो लानो थांनाय गावसो हिनजाव जानानै फैसिगोन नामा बियो Nisha गोजौआव सहैनोबा सिमां नुनायजोंल' जाया हायना एसे सेक्रिफाइसबो खालामनांगौ जायो एडजास्टबो खालामनांगौ जायो जिउनि लामाया एथ'ग्राब गोरलै नङा जाम्बा मानसिखौबो राजा बानायनांगौ जायो अन्थाइ बिखाखौ नों थाबनो हायनानिफ्राय गोजान खालामाब्ला नोंनि रिलेशनशिपआ डेन्जाराव दं सनिया नै बावसो होगोन आङो आरो खुदुमनायनि सिन थायोब्ला नों फैसा आलादा लायो होनलाय केमेरा रलिं बेसेसो लायो नों मेडाम एक्शन हाथफ्ला भिडिअखौ नायग्रोदोब्रा ओइ खोनासं नायग्रोदोब्रा
है नायगुरदो आरो खोनास है नायगुरदोलै आंनि आफाया समबाराव टाउनाव मानो थाङोमोन आं दाबो हमनो हायासै हाथफ्ला